आंथ' जेरावनो फोरोंबाय दङ क्लास 1 नार्सारि KG 1 KG 2 रकनो टिउसन रक फोरोंबाय चाइ माथं हाता बहक दङ बा स्कुल mu narsari mung tamo थेलाफुं सेन्ट मेरि स्कुल आबनानि स्कुल दङ obo koijon student to स्कुलाव 15 जना ताई हस्टेल दङ हस्टेल ओमफ्राय रेसिडेन्सियेल इंलिश मीडियम स्कुल गर्ल्स स्कुल उनको आं खाथिङा दङ help lok dama kha government गभर्नमेन्ट कुनो हेल्प करे हेल्प माया ke oroni MLA sabo अरनि सिनि MLA तो yang जों तो जम्पुई जला को तागारजला डिस्ट्रिक्ट खलायो जम्पुई जला डिस्ट्रिक्ट सिपाही जला डिस्ट्रिक्ट सिनि ब्लक गाय जम्पुई जला MLA ke MLA सिनि आनि दादान कलायो सिनि दाबि सुजित कलाय